हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरनानै हरदों प्रिया बसुमतारी, दृष्टिक हजाय, भिलेज लालमाटी। दानिया फैदो बिथांजो हरनाय शायरीखौ खोनासंलांदिनि। मानो बिदि खालामखो नों मेव? नोंनो आंनि गिबि मोजां मोननायमोन। बुजियासै नों आंखौ। आं नोंखौ अरायबो फोथायबोदोंमोन। गुबुनजों रायज्लायो होनना मिथिसेयावबो आं नोंनि थाखाय इम्परटेन्टआनो नङामोनदां। गुबुनासो नोंनि थाखाय इम्परटेन्टमोन। नोंखौ माबोरै बावनो हानो आं साननानैनो मोनला। बावनो सानब्लाबो गोसोआनो मानिया आंना। नोंखौल' नागिरबाय थायो, हमथानो नाजायो आं, थेवबो हमथा हाया। सानदोंमोन आं नोंजोंनो अराय थानो, नाथाय नोंहा गुबुनजोंसो थानो गोसो। नोंनि अनगा थानो हाया आं, थेवबो नोंनि थाखाय हारसिं थानो सोलोंगोन आं। बावनो हानाय नङा आं, थेवबो बावनाय बादि थाफ्लागोन आं सना नोंनि थाखाय। नोंनि अनगा आं रावनोबो अननाय होनो हाया आरो मोजां मोननोबो हाला। आं नोंनि अनगा नोंनि जायगाखौ होनो हाया आं रावनोबो सना। अरायबो थागोन नोंजोंनो आंनि गोसो आरो जिउआ। नों आंनि गोजान जाब्लाबो सना, अरायबो आंजों लोगोसे। नों आंनि मेगन मोदै जाना थालांसिगोन, गोसोआव अरायबो दाहा थालांसिगोन। नोंखौ बावनो हाया सना, नेना थागोन आं नोंखौ अरायबो।